दिनै MCC नि उनावहाय सोरबा अरुणोदयनि लिस्ट लानानै सोरखौबा दाननानै होगोन होननाय, सोरनिबा न' ID मोनखानायखौहाय दाननानै होगोन होननाय, दिनै एबसुखौ सानैसो दैदेनगिरिनि थाखाय जों दिनै सोंखारिनो गोनां बाध्य जादों। आरो जुदि बेफोरबायदि थासारिया थाबाय थायोब्ला जोंनि गेजेरावहाय खिन्थु बे जोंनि फिउचारनि इयुन जोलैनि थाखाय जोबोद मोनसे खैफोद। बेनि माब्लाबो आङो नुदों जोंनि बागानफोरा समस्थियावहाय गोबां थाखा गारदों। बैफोर थाखाफोरा देरहानो थाखाय गारदों ना जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामनो थाखाय गारदों? बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बुङो जे बिथांखौ खुनु फोथाय बाय सिबजा होआ आरो बिथांमोना बेखौ राजखान्थिनि हाथियार बानायदों। आरो बेखायनो दिनै बे मोननै हानजाया माने माब्रैबा ट्रेक्टर हानजाखौ फेजेननो हायो, बिनि थाखाय बिथांमोना ज'ज'यै माखासे पलिसिखौ लाबाय थादों। बिनाव हाग्रामा महिलारि सासे सनानि आखरजों लिरनानै दोनजागोन, हिर' जोहोलाव मुङै लिरनानै दोनजागोन। मानो? आंना आथिङा बारासो जासिनो एसे मुलि होफैबाय थायो बिसोरो, हामा अरबायसो हामनायनो सासोमोन बेसर मा बिटिआर खुलुमबाय हेलो एसपी ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो। भिडिअ होनो हायाखै कन्टिनिउअसलि, बेनि थाखाय निमाहा बिग्रोनाय थाबाय। जितु नोंथांमोना मिथिगौ दासान्दि बिसायख'थिखौ लानानै जों बयबो गोबां बेस्थ' जानानै दङ। दा बिदियाव सोंथि फैयो, आदाया दिनै, फंबाया दिनै, आयंआ दिनै थोंजोङै BPF खौहाय मानो सापर्ट खालामखो? दा बे सोंथिनि फिननायखौ आं होननानै दिनै नैबे भिडिअखौ लाना फैदों। दिनै जोङो नुगासिनो दं ससियेल मिडियायावहाय, खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो मिथिगासिनो, नुगासिनो दङ जोंनि गोथार मोनसे आफादनि फारसे दिनै गोबां अजद फैदों। सोंखारि जाथावना हाबाफारि बिथांमोना मावगासिनो दङ। बावैसो सम सिगां जोङो थांनाय MP इलेक्शनखौ लानानै बिथांमोनखौ आरो गोबां इन्टेलेक्चुयेलफोरा खावलायदोंमोन, बिथांमोनखौ बुंदोंमोन, नोंथांमोना दिनै मोनसे गोथार आफादखौ पलिटिकेलि निजेनो एक्सप'ज खालामनानै ओरैबायदि पलिटिक्सनि खैसाराव गाब्र'बाय, दिनै इयुननि जोलैखौ लानानै नोंथांमोना मोनसे पलिटिकेलि गेम गेलेबाय। दिनै जोङो गुबुननि खुगा खुगा बा जोंनि गेजेरावनो दिनै मोनसे दावराव दावसिनि थासारिया सोमजिदों। बेफोरबायदि मोनसे थासारिजोंहाय जोङो दिनै मोगा मोगि जानो गोनां जादों। आरो नंखायबो नङा, सैथो बाथ्रा जोङो लाखोमानो हानाय नङा, बुंनांगोन आरो बुङाब्ला जानाय नङा। बेनि थाखायनो जों बयबो सांग्रांथि जानाया मोजां। जे दिनै बिथांमोना जोंखौ माबे डाइरेक्सनजोंहाय आवगायलांनो सानदों, जियानो जादोला, दा खोथाया जायखिजायानो जादोला, माहारि आफादनि बेबायदि थोंजोङै मावनाय आखुवा गोदान नङा। जिहेथु जोङो बयबो रोखा मोनथिखानाय जे बिथांमोना दिनै मा पारपसावहाय UPPL हान्जाखौ दानायमोन। दिनै एबसुखौ सानैसो दैदेनगिरिनि थाखाय जों दिनै सोंखारिनो गोनां बाध्य जादों। आरो जुदि बेफोरबायदि थासारिया थाबाय थायोब्ला जोंनि गेजेरावहाय खिन्थु बे जोंनि फिउचारनि इयुन जोलैनि थाखाय जोबोद मोनसे खैफोद। बेनिखायनो जोङो बिथांमोना दिनै केम्पेइन खालामदों, दिनै UPPL नि जानानै आरोबाव फिन खनसे केम्पेइन खालामनायनि गेजेरजों जेराव मेराव हमजागासिनो दङ। दा बिथांमोना बेखिनि जाथाय जासेयावबो लाजिनो रोङिया, बिथांमोना मोखांखौ बहा दोनखोमानो सानदों। दिनै UPPL पार्टिखौ सोर सालायो? दिनै बिथांमोना गावसिनिख्रुइ
बा बै दैदेनगिरिफोरा गावसिनि रोंगौथिनिख्रुइ सोरबा गोरोंसिनखौहाय बोजबनानै लाया बा लानांगौ साना बा बिथांमोना लायोब्ला खैफोद जागोन बा गियो बिथांमोननि फारसे बिथांमोना सोंथि खालामजानो गियो जायनि जाहोनाव बिथांमोना दिनै जोंनि इनोसेन्ट सादारन रायजो राजाफोरखौहाय थगाय थसि गावसोरजों बोजबनानै लानो थाखाय बायदिसिना नंखाय बाथ्रा फोसावो। बिथांमोना दिनै अरुणोदयनि मुङावहाय मा खालामगासिनो दङ? दिनै बिथांमोना अरुणोदयनि लिस्टखौ लानानै न'खर न'खर हाबनानै सिगि सिग' खालामगासिनो दङ। सोर मुर्खआ दिनै बिथांमोननि खोथाखौ खोनासंगोन? नाथाय जोंनि सादारन रायजोआ खायसे अरुणोदयखौ लानानैबो एसे गिनाय भाबा हाबदों। दा बेखौ आं दिनै क्लियार खालामना होनो लुगैयो। सरासनस्रायै रायजो राजा नोंथांमोना बेखौ बुजिनांगौ जे दिनै MCCनि उनावहाय सोरबा अरुणोदयनि लिस्ट लानानै सोरखौबा दाननानै होगोन होननाय, सोरनिबा न' ID मोनखानायखौहाय दाननानै होगोन होननाय, बेफोरबायदिनिफ्राय रायजो राजाफ्रा सांग्रांथि जानांगौ आरो बेनि फारसे बेबायदि लिस्ट लाना बेरायग्राफोरखौ भिडिअ बा फट' खेबनानैहाय जोंनिसिम दैथायहर, जोङो बिथांमोननि फारसे गोख्रों राहा लागोन आरो एक्सन लागोन। दा बे जाबाय। आरो बेनि अनगाबो आं गोबां खोथा बुंबावनो सानदों। दिनै UPPL पार्टिखौ मोजां होनग्रा व्यक्तिफोरा दिनै मानो डक्टर सांग्रां बायदि गोख्रों सासे गावनि CMनि OST खौहाय हमथाना लाखिनो हायिआनो बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोद दुरबल आरो बिथांमोननि सिन्ताधाराखौ लानानै दिनै डक्टर सांग्रांमोना दिनै सांग्रां जादों। ओंखायनो बिथांमोनखौ दिनै नेवसिनानै इन्डिपेन्डेन्टलि बिजाथि महरै दिनै गसंदोंमोन आरो बिथांमोनखौ नागारनानै दिनै BPF हान्जाजों थोंजोङै हेफाजाब होनानै दिनै बिथांमोना खामानि मावगासिनो दं। इन्टेनसना क्लियार, भिजना क्लियार। दिनै BPF हान्जाया देरहाथारनांगौ आरो सरकाराव फैगोना बे रोखा जानानै दङ। बबेबा समस्थिफोरावहाय गोनो गोथो जादोंब्लाबो आं सानो दिनै नोंथांमोना गोनो गोथो जायालाबासिनो केन्डिडेटखौ नायनो बादोंब्लाबो पार्टिनि सार्थआव हाग्रामा महिलारि सारखौहाय सिप बानायनांगौनि सार्थआव नोंथांमोना दिनै नांगोलनि सावगारियावहाय बयबो बे सावगारिखौ लानानै दिनै खामानि मावनांगौ। आरो जोङो आसा खालामदों जिहेतु थांनाय 17 बोसोराव जाखिनि इनफ्रास्ट्राक्चार जिर' फाउन्डेसननिफ्राय जों दिनै जि महर मोनदों, बेयो जाहाथे बे 5 बोसोराव जे जों थाद'बाय बेयो आरोबाव आवगायलांफिन होनो हायो। रां थाखा फैसानि थाखाय गरनैसो फैसानि लबाव जों जुदि गावखौनो फाननो सानदोंब्ला उनावहाय सोरनिबा सेराव थांनानै गाबख्रावहैब्लाबो जोङो जोंनि फारसे खोनासंग्रा रावबो थाहैनाय नङा। दिनै माखासे समस्थियाव ओरैबायदिफोर केन्डिडेट गसंदों जाय व्यक्तिफोरा मोनसे समाव जोंनि गेजेराव मोनसे गुलुं गुजुं थासारि खालामदोंमोन। जोंनि गेजेराव दिनै बिथांमोना गावजों गाव नांलाय खमलाय मोनसे थासारि लाबोदोंमोन। आं थोंजोङै नामखौ लानो लुगैयो। दिनै रेखा रानि दास बर' बायदि सासे AGPनि मोनसे समनि दैदेनगिरिमोन। खननै MLA मिनिस्टार जादोंमोन बिथाङा। दिनै बिथाङा बे बुरै बैसोआवबो केन्डिडेट लानानै दिनै BJPनिफ्राय बागानपारा बियाबावहाय गसंदों। नाथाय बिथांखौ थुदोंसो, बिथाङा गाव गोसो जानानै गेलेयाखै। दिनै बिथाङाबो मिथिगौ बिथाङा दिनै बे समस्थियावहाय जेनखानाय आरो बेनि रायजो राजाफ्रा बिथांखौ आजि 10-15 बोसोर सिगांनो बिनिफ्राय होखारहरखानाय। दा बिथांखौ साइडनि सोरबाफोर थुनानै बिथांनि मुङावहाय बिथांमोना दिनै जोंखौ सालायनो सानदोंब्ला आरो जोंनि रायजो राजाफ्रा बिथांमोनजोंहाय दिनै सोरबा खारफादोंब्ला दिनै ज्राब गारनांगौ। खैफोदखौ दिनै नोंथांमोना दिनै मानो निमन्त्रन खालामदों? आं बेखौसो सोंथि खालामनो लुगैयो। जाय बिथांमोना दिनै खारदों बिथांमोना दिनै रोखा मोनथियो रेखा रानि दास बर'आ जोंनि बे ओनसोलाव मोनसे समाव मा खालामदों। दिनै APBखौ आङो दुखु नाङो। APB दिनै जाबायदि बिथांमोना मोनफ्रोमबो समस्थियाव नङाब्लाबो आङो नुदों जोंनि बागानपारा समस्थियावहाय गोबां थाखा गारदों। बैफोर थाखाफोरा देरहानो थाखाय गारदों ना जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामनो थाखाय गारदों? दिनै जिहेतु मोनसे अंख जों नुहुरदों, बिथाङा दिनै जाखिनि मानसिनो रां थाखा हरै हरै बुथुमनानै मिटिं खालामदोंमोन, दिनै बिथांमोना बिथांजों सापर्ट होआखै। बिथांनि थाखाखौ नायनानै दिनै ओरै थांलाय ओरै फैलाय बिथांमोना खालामगासिनो दं। माखासे बिजनेस मावगासिनो दं। नाथाय बिथाङा बैफोरबायदि व्यक्तिफोरनि फारसे सांग्रांथि जायैया बिथांनि थाखाय जोबोद खैफोद। दिनै बिथाङा गावनि थाखानाय धोनखौ दिनै जाबायदि गारदों, हयथ' बिथाङा मोनसे मोजां इन्टेनसनजों फैदोंमोनब्लाबो
दिनै बिथांमोना गोदान हानजाजों लोगोसे बिथांमोननि गोबां सिस्टेम एजेन्डाफोरा दिनै थिग नङा, जायनि जाहोनाव दिनै रायजो राजाफ्राबो बेखौ रोखा मोनथियो सरकाराव सोर फैगोन। बिनि थाखायनो जाखिनि सानैसो व्यक्तिफोरा जाय दासिमबो बुजियाखै, नोंथांमोना बुजिनांगौ सम थासेयावनो, आरो बयबो BPF हानजायाव हेफाजाब होफैनानै BPF खौ एबसलिउट मेजरिटि जिहेतु मोनखागोन, आरोबाव नोंथांमोना जगदान होनानै समर्थन खालामनांगौ होननानै आं सानो। फैबाय थानाय समाव जों बयबो ज'है खौसेयै खामानि मावलांगोन आरो मावलांनो हागोन, मोजां जागोन होननानै जों मिजिंथियो। आरो दैदेनगिरिफोरनिसिमबो खावलायहरनाय थाबाय जाहाथे नोंथांमोना बे सुजुगखौहाय आरो रायजो राजाफोरनिसिम दिनै जाखिनि रादाय होदों बेखौ मावफुंजोबनो हायो। बांद्राय गोलाव बुंनो सानासै आं, नैबेखिनिखौ बुंनानैनो आंनि नैबे दिनैनि भिडिअखौहाय दिनैनि मेसेजखौ, दिनैनि हरनो गोनां खौरांखौ बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।